निमाहा बिहरग्रोनाय थाबाय जाहाथे आंनि बुंनायफोरा गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आं बुंनाय थाबाय। आं सोरबा सासेनि थाखाय जानानै बुङाखै, आं गासैनिबो थाखायसो आं नायहरनानै आंनि नोजोरजों बोनानैसो आं बे रावखौ बुंनाय जादों। जाहाथे गोरोन्थि जायोबा आंखौ आरो फिन निमाहा होनाय थाबाय। आं दा मानि बिखयै आं बुंलांनो सानदों। दा आङो इलेक्सन बा पलिटिक्सफोरनि थाखाय आं बे रावखौ बुंलांनो नागिरदों। बिपिएफआव साबेसे मानसि भट होनो थांगासिनो आरो बिजेपिआव साबेसे भट होनो थांगासिनो आरो इउपिपिएलआव साबेसे भट होनो थांगासिनो, बांसिन सोरजों सापर्टार दङ बेखौ मिथिना मोनगोन आरो। बे आं बेयाव आं दा जि बुंगोन बे रावा खाथां जागोन आरो बे नंखागौ। आं बेखौ थगायना बुङाखै। आङो गामि गामि हाबथिंदों, आं लिस्ट खालामदों सोर बबाव होयो सोर बबाव भट होआ बेखौ। 4 नम्बर आरो 5 नम्बराव साबेसे भट दङ, गामि दरनै माने मोननै गामि, मोनसेया जाबाय 4 नम्बर, मोनसेया जाबाय 5 नम्बर। बेयाव बेसेबां टटेल मोनो, आं दा 5 नम्बराव टटेलै बेसेबां दं जमा आं बेखौ नायनो। आं सिगाङावनो बुंगोनसै 5 नम्बराव गासै 300 जन भटार्स दं, भट होग्राफोर 300 जन दं आरो। बेनिफ्राय बेयाव बिजेपिआव साबेसे थांखो, बिपिएफआव साबेसे थांखो, इउपिपिएलआव साबेसे थांखो आं बेखौ नायनानै बुंनो। आं बे नंखाय बुङाखै, आं थारखौनो बुंदों आरो आं थगायथसि गैया। आं जास्ट गामियाव हाबनानै अबेबा मिथिं दावथिङाव थांनानै आं जास्ट रेकर्ड लाना फैनाय दं। आं बेयाव साबेसे मानसिया बबाव थांगोन बबाव भट होगोन आं बेखौ बोनानैसो दा बुंदों। 5 नम्बरावथ' गासै 300 जन दङ भट होग्राया। बेयाव सोरबा थैलांबाय, मुंख्लं जानानै थांबाय, सोरबा गोथां थानाया दा बेसेबां दङ, थैनाया साबेसे थैलांखो आं बेखौ लिस्ट खालामजोबखादों, आंनाव दं। फार्स्टआवनो बिपिएफआव 90, बिपिएफआव नांगोलाव 90 जन मानसिया भट होगोन। भट होनाय माने बे रोखाखा 90आ। बेनिफ्राय उनाव फैगोन फैया बेखौ मिथिला, बारायनो हागौ हाया बेखौ मिथिला। बारायनायाथ' बारायनाय नंला, बेनो जास्ट खालामजोबखाबाय बेयाव जोंहा फैगासिनो। बिनिफ्राय इउपिपिएलआव दङ 200 जन साब्रै, 2 भट 200 जन साब्रै दं। इउपिपिएलआव बांसिन जाखो ना बिपिएफआव बांसिन जाखो, आंनि आन्दाजावथ' नै दा 200 जन साब्रै इउपिपिएलआव फैबाय। अब्लाथ' देरहानायनि डाइरेक्ट खाथांखा। आं गेजेरनि मानसि, आं सोरबा सासेजों आं लांनानै बुङाखै, सोरखौबा मेगन सानानै आं लाबोना राजनितिजों आं गेलेग्रा मानसि नङा। जास्ट आं गामि गामि रेकर्ड खालामदों, आं अबाव होगोन अबाव होआ बेखौ आङो सोंनानैसो लादों। सोर मानसिया बबेथिं थांदों बबेथिं थाङाखै आं बेखौ मिथिया। बिनिफ्राय मुंख्लं जानायफोर 6 जन गोमाबाय। 300 जन मानसियाव बिपिएफआव 90 थांबाय, इउपिपिएलआव 200 जन साब्रै थांबाय, गोमानाया 6 जन। बिथांमोननिसिम आंनि गोरबो गोरबोनिफ्राय आं निमाहा बिहरनाय थाबाय गोमानाय थांनायनि थाखाय। आं बिसोरखौ खुसियै आं बुङाखै, आंनिबो गोसोआव दुखु मोनदों। आंनिसिम गोरबो बिखानिफ्राय आसिरबाद हरनाय थाबाय बिसोरनिफ्राय। दा फैगासिनो बेयावथ' बिजेपिनि आं सासेबो मोनखायासै, अनलि बिपिएफ, अनलि बिजेपि बेल'। सरि, बिजेपि नङा, बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैल'सो। बेनिफ्राय 4 नम्बर माजुलियाव दङ टटेल गासै जमा आदिबासि सावथाल लानानै 400 जन 37 भटार्सफोर दं। 400 जन 37 भटार्सफोर दं होमबा मानिनांगोन। आसरित। दा बेयाव साबेसे लिंक जाखो, जेनेबा गोमाखो, मुंख्लं जाना थांखो, बिनिफ्रायनो ओंखारबावगोन। बेयाव अनलि 4 नम्बरनि दै, 4 नम्बर माजुलिनि बेयाव दङ बिजेपिआव 7 जन दङ भट होनो थांगासिनो बिजेपिआव, बहुद खम बिजेपिआव। बेनिफ्राय इउपिपिएलआव जाहैबाय 290 जन भटार्सफोर दं, मानिनांगोन दै 200। बेनिफ्राय दा फैयै फैयै बिपिएफआव दङ 134, 100 जन 34 दङ बिपिएफआव। अब्ला इउपिपिएलआव बांसिन जाना दं, अब्लाथ' सरकारा बेनो गोजौआव थांनायनि गोहो दं। आसरित मोनदों आरो आं बेखौ। दा बांसिन मानसियानो फोथायनो गोब्राब मोनोसै। आं सोरबा सासेनि थाखाय आं साननानै बुङाखै, आंनि गोसो गोरबोखौसो आं साननानै बुंदों। बिटिआर सरकाराव दा मा मावदों मा मावाखै बेखौथ' गोबां मानसियानो नुगासिनो दा। नुवाखै नङा, नुदों मेगनजों, आंबो नुनो थांगासिनो दा, नुदोंबो आं। जोंनि बे अनलि बाय 4 नम्बर माजुलियावनो दा गोबांफोर स्किमफोर फैनानै गोबां खामानियानो जाना थांबाय। सिगाङावथ' जों उरनै दैनिखौनो खोनायामोन बिपिएफ सरकाराव। दा जेनेबा जों उरनै दैनि जों गामियाव सोरबा मोनो, सोरहाबथ' मोना। अब्ला मा रं बिलाय।
मोननायासो हारला जायो, मोनैया हारला जाया। जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनाखै होनो मा राव बेलाय? आं दहाय सासे मानसिनिफ्राय खोनादों सरकारा जोंनो जेबो होआखै, जों जेबो मोना सरकारनिफ्राय, दिनैसिम मोना। बिनि नामखौ नायबाय आं अरुण'दय लिस्टआव नायबाय, बिनि नाम दं, बेनाव हाबबाय थायो अरुण'दयआ। बेबायदि मानसियासो होख्राव हारला खालामदों। माब्लाबाबो बे सरकारा देरहाया माया बे खोथाखौ बुंदों। आं बेफोरनि फारसे जेबो बुंनो थाङा, नाथाय दुखुनांथाव बेबायदि बुङा। मोननाय मानसियासो बिदि हारला जानाङा। दा मोनैयासो सिरि जाना दं। मोनैयासो मोनदों मोनाखै बेखौ बुङा, मोनसे मोननानैबाबो आरो सरकारखौ बासिबावो, दसिबावो, नेवसिबावो, जोबोद गोरोन्थि आरो। दा आंथ' 4 नम्बर 5 नम्बरनिखौ नायबाय बेसेबां भट दङ बेखौ नायनानै, आरो साबेसे बिपिएफआव साबेसे भट होग्रा आरो बिजेपिआव साबेसे होग्रा, इउपिपिआव साबेसे होग्रा, आं बेखौ बुंखाजोब्बाय। ओरै आं दंबावो 3 नम्बर हाबनो दङ, ओरै 2 नम्बर दंबावो, आं बेखौ साननैनि उनावनो लाबोगोन। बेसेबां साबेसे भटार्सफोर मोनो बेखौ आं खिन्थागोन। जाहाथे आंनि बिटिआरनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायफोरखौ बावहरग्रोबाय, आरो जोंहा बे गबिन्द सारनिसिमबो आंनि निमाहाफोरखौ खुलुमहरनाय थाबाय। गोरोन्थिफोर जादोंबा आंखौ निमाहा हो, आरो बिटिआर जोंहा सार बिनिसिमबो आं खुलुमहरबावनाय थाबाय। आरो जाहाथे हाग्रामा बिथाङाबो आंनि फारसे जाहाथे दुखु मोननाङा। आं मोनसे रिउ माने मोनसे आं स्टाडि खालामनानैसो, आं गामि गामि हाबनानैसो बे खामानिखौ मावनानै आं दा रिपर्टखौ होनाय जादों। आंनि बुंनांगौआ बेनोसै, आरो आंनि उनाव मोनफैबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।